सांग्रांसाला भारतीय जनता पार्टी नि बखाक्तै बाय इलेक्शन चंगमानी नि बागै 23 नং दनपुर नि कैंडिडेट बिंदु देवनाथ 20 नং बक्सनगर नि कैंडिडेट ताफाफजल हुसैन नॉमिनेशन याफारका 20 नং बक्सनगर ते 23 नং धनपुर विधानसभा बाय इलेक्शन अंगनानि थाङै दङ बेसकांतालनि 5 सेप्टेम्बर सालमारिबो चंगबारि अंगनाय हिनि इलेक्शन कमिशन नि बखाक्तिनो साख्लायनो जाखा साम्पाजाक चंगबारिनो नाहारि गतन हिमबतकनि बिसिंति नॉमिनेशन बो याफार जाखा हास्तेनि कथाजाक बीजेपी आईपीएफटी नि मन्त्री रक थानसाखाय नॉमिनेशन याफार थानि मानजाखा मन्त्री रतनलाल नाथ मन्त्री विकास देबबर्मा मन्त्री शुक्लाचरण नुवातिया न खबै कुबुनि आदंसं दंबायखा 20 नং बक्सनगरनि अंगै ताफाज्जल हुसैन 23 नং थनपुरनि अंगै बिन्दु देबनाथ चंगबारि बातैनानि बागै नॉमिनेशन याफारका लामा कलक हहम ददमनि बिसिंति हिमबतक खलाई बरकनि नॉमिनेशन याफारका तै गोबां वोट बाय कप्लाय अंगनाय हिनि खाथुङैबो ककलाम नारक लायखा मन्त्री शुक्लाचरण नुवातिया बक्सनगर विधानसभा केंद्र में ताफाफजल हुसैन महोदय 23 दनपुर विधानसभा केंद्र में बिंदु देवनाथ महोदय समर्थन 2018 बीजेपी एलायंस खाइन सरकार परिवर्तन खायो 23 ने एसेंब्ली बहायन बीजेपी आईपीएफ एलायंस खाई कन्टेस्ट खाई बिसिङनो तेविसे द्वितीय बार सरकार गठन खायो ताबुक ऑलरेडी सिनेयाग तुम्हें राज्य क्षमता आईपीएफ केंद्र एनडीए सरकार और दुईटा विधानसभा केंद्र बाय इलेक्शन अपोजिशन आसक फैक्टर যথেষ্ট বিজেপি আইপিএফ প্রতিও তাবুক তিনি যে হারা বরক লোকরক অংশরে বিনি সমর্থন বিনি সাপোর্ট যে নমিনেশন দেনাनै ফাইতানি বা লোক পরিষ্কার লোকরক आशा खायो गोबां भोट बायनो कप्लाय खायनानै बागै लोकरकनि थानायावबो गोबां मोननारगो जाहाथे बिफोरखौ इलेक्शन फाइखांगा अपोजिशन पद्रे परपक सावो आगरतलावा आचुगै 23 नि विधानसभा तामसाका बीजेपी आईपीएफ सिंगल डिजिट नंबर से क्रॉस खालामग्लाखो सिंगल डिजिट नंबर से क्रॉस खालामग्लाख बीजेपी आईपीएफ सरकार फाइगलाख किंतु त्रिपुरानि बररनि समर्थन आशीर्वाद बाय हायनो हाइतेबिसे द्वितीय बार सरकार फाइका ताब अपोजिशन रक बरने भोटान न बरक साबन भोट दिदि साबन लगेरिदि साबन चुबारि बरक साग्लायनाय अपोजिशन दंने तावखौना क्लियर करै बरने मंच तावखौना क्लियर करै मंच स्ट्रंग करै आमरे बागै चंगबनानि मुचंगो 2024 नि लोकसभा निर्वाचन हरबसव एनडीए सरकार दङ एनडीए सरकार तेबिसे किफिलै फाइनाय तिप्रावबो एनडीए सरकार जेमन आईपीएफ बीजेपी सरकार तिप्रावबो आगामी दिन लोकनि हामख्लायनाय दैसिनि बरकनि जे समस्या दङने आबनो सल्व खालामनाय ताबक सिनि भारतनि ऑनरेबल प्राइम मिनिस्टर गवर्नमेंट ऑफ इंडिया बरगोनां सिनि नरेंद्र भाई मोदी बावनो सिनि त्रिपुरानि सिनि बररनि बागै प्रॉब्लेम सल्व खालामनाय आबनो जों आसावै जों सामुं तांनाय दङ यांगोखा तंथकजाक मन्त्री विकास देबबर्मा बिनि ककनारक थानी मोदीजीनि तैदुलमा बाय हामक्राइनि बयार शिबचाइ तंगमानि ककनो तिसै ककनारखा तै हास्ते हापांनि तैदुल मुंबाय टीटीएएडीसी आमचाइबो हामक्राइ अंगै तंगु हिनि साका सानमुंनि साइफानो गोबां रांमारि टीटीएडीसी आमचाइ हामक्राइनि बागै खिबिजागु हिनि बसाका आबुनो कारिबो तिप्रामथा बाय बीजेपीनि हालक नतैबो ककनारखा सिनिउ जागा नरक जतन साइमनो जत मिडिया रंग तिनी दुइटा उपनिर्वाचन दनपुरते बक्सनगरनि तिनी मनोनयन माने दाखिल खायना थांदङ जों हैजा गाय जत मिडिया रंग ए बस्कांनि उपनिर्वाचन नरक सुदु जरानो नासिं दङ ए हामबायमारिओ तिनी बुबाग्रानो तामनो हमला दनपुरते बक्सनगर तिप्रामथा बातायानि बागै बरनो बेलाय बेलाय हामबाय दं आं ते तिप्रामथानि जारा वारियार्स नंनो बा सानाय बरनो आं बेलाय हामबाय दं उपनिर्वाचन सीपीएम नंनो प्लास पेन खायनानि बागै बर बासाय तंगनि बागै सिनि विशेषकै आं सिनि बुबाग्रानो हामबाय दं कारण बुबाग्रानि नाहामुंबो चीनी ओ हानि सीपीएम खानि नंगौ सरकारनि चीनी नाहार मुंबा सीपीएम 30 बोसोर बरफ सारगोन
जों हानजायाक हानजाखाय जों सामं थांलायनाय एडिसि जोंनि बुबाग्रा नेतृत्वआव मथानि सरकार चलि दङ जोंनि त्रिपुरा हास्तायाव जोंनि बिजेपि सरकार चलि दङ जों एडिसि रायजो सिगांनिफ्रा आं एडिसि जोंनि एडिसि प्रशासन फुरा एडिसि आं गुरि नायमानि जे जोंनि जे जों रांखामानि त्रिपुरा सरकारनि जे रांखामानि रांनो बाहायखाय खरस खायखाय एडिसिनि हस्पिटाल थांनायखाय गासैनि फुटबल थांनायखाय বিভিন্ন गोबां जायगा नायखाय जों त्रिपुरा सरकार रां होमाने बर'खौ माने काम खायदोंमोन ओमफ्राय जोंनि नरक जतन साइमोनाव जे जोंनि खेराइमार हस्पिटालनि जोंनि थानाय पूर्वतन मुख्यमंत्री दं 28 कोटी सानमाने 28 कोटी सानथ्रिनसे 30 कोटी बरक जे सानमान मनसि बिसोर हो एडिसि प्रशासन ते त्रिपुरा सरकार सानजाखाय सामं थांलायनाय डेभेलपमेन्ट सामं थांलायनाय ओमफ्राय जों नायो जे एडिसि जोंनि माने जोंनि बर' दङ खारन एडिसिनो जों रां रहोखायसो एडिसिनि जे जारा जोंनि बर' डेभेलपमेन्ट खालामबाय आबाद मागायनो आं नायो जे उदार কোনো बेराङै दाबाजाथों जों थानजाखाय काम खालामनाय जे बुबाग्राव नायो जे थानजाखाय काम खालामनाय आबाय मागिनो आं मेसेज लिरनाय बोसखांनो उपनिर्बाचन जे त्रिपुरा मथा ताकुकसं दनपुर ते बक्सनगरनि जत वारियार्स दङ जत ताकुकसं आं सानाय बोसखांनि उपनिर्बाचन कायसापुनो माइनास बुट दियावै CPM नो बुट दियावै जत ताकुक संना आंनाय जतनो बीजेपी प्रार्थीनो बुदुय कप्लाय खायै जों हानजाखाय ते मजबूत खाय सरकार खायै एडिसि ते राज्य सरकार गाहाम खाय सरकार खायै तेबो गोबां रां रहन मानते चिनि तेबो डेभलपमेन्ट खायनाते मो आं मेसेज लिरनाय जों हानजाखाय सामलायनाय बोसखांनि निर्बाचन किचाफुनो CPM सुजुग्रियावै जों जत त्रिपुरा मथाने आं जत वारियार्स जत लिडार्स होयो जे बोसखांनि निर्बाचन आइसापुनो जेमन माइनास हायाव जे त्रिपुरा मथान बुथ दंमोन जतनो बीजेपी नो बुथ एप्लाइ खायदि होनै आं पार्टीनि बेपार पार्टी बर' डिसिसन आं आसा खायो दाबोबो आसा खायो जारा बुवाग्रा कारण डिसिसन नाखा माने बुथ बाचालिया डिसिसन नाखा आं आसा खायो सिनि बुबाग्रा बीजेपी नो बुथ दिना बागै साख्लायनो होनना आं आसा खायो ते जारा दीर्घदिन 35 बছর जों बीजेपी नो लड़ाई माने लड़नायनि बागै IPFT बीजेपी मिनि 35 बছरनि सरकारनो जों बोसोर कस्त खाय जों उखार थागा जोंनि बर' मुक्ति दङ जों ताबुक तुलुक जों जोंनि बर' मुक्ति दङ हानि बागैनो जत वारियार्सनो जत त्रिपुरा मथानि ताकुकसं बोसखांनो उपनिर्बाचन निजिनि कायसा मूल्यवान बुथनो माने नष्टता खायदि पवित्र बुथनो बीजेपी नो बुथ दिवै देशनो मजबूत खायदि जोंनि त्रिपुरानो मजबूत खायदि जों नरक बाय हानजाखाय सामं थांलायनाय खायदि जों हानजाखाय सामं थांलायनाय লাই থাকা সাল এসেম্বলিও 42টা সিট বিমানি পরে এরপরে ত্রিপুরা মঠা 13টা সিমানসু আপনি ইয়াগুলো ত্রিপুরা মঠা ইনডাইরেক্টলি বিজেপি নো সাপোর্ট লাইয়ে আমাকে খাইমান বাগে বিজেপি হাবনো ফাইকে আঙ্গে তাবো দনপুর যে বাই ইলেকশন অফ ক্যান্ডিডেট রিয়া বরক ত্রিপুরা মঠা সং এটা ইনডাইরেক্টলি বরক বিজেপি নো সাপোর্ট খাই তংকে তাবুক যে নং কবক না বাই বরক বিসিনো আন্ডারস্ট্যান্ডিং তংমানি বাগে দা বাহাকে তং নরক মাতাম সানাই नरक जतन साइमना बुबाग्रा तो नरक साइमना सिनि लिडार्स अफ त्रिपुरा मथान लिडार्स सिनि मोदी जी संगाय सिनि अमित शाह संगाय मालाय माने मास कैसा सिना 10 दिन पर 5 दिन पर फैना सिनि मोदी संगाय मालाय माने बुबाग्रा माने नायो सिनि त्रिपुरा नो फैना सिनि बर' रंग बुसकांगो सिनि बुबाग्रा नायो जे डिवाइड भोट माने आमन बायनो बुबाग्रा डिसिजन नाखना जे कैंडिडेट दिलिया आं बेलाय बुबाग्रानो बेलाय हामो नमले जे डिसिजन नाखा कॉन्ग्रेस डिसिजन बुबाग्रानो पाइपलाइन हामबाय बुबाग्रानो पाइपलाइन सैल्यूट স্যার বেসিক পার্সেন্টেজ कप्लाय नाय मा तो 100% जों कप्लाय नाय मो नरक नाय दंनै आं जे कक समन्दर मिलिरि नायदे कारण उपनिर्बाचन जों दनपुर तो जों आगिनो जितिजाक प्रतिमा दिदि जितिजाक ते बक्सनगर जों किसाना खारिजाक किन्तु आं जे बक्सनगराव अनेक बार आं फैखायगा ताबुक एकदम बंनि बर' खुलुकसा बर' एकदम
गोबां बर' जयेन खाय दङ जोंनि बिजेपि खारन उपनिर्बाचन नायो जे बिजेपि सरकार दङ डेभेलपमेन्ट नांगौ खारन सरकार डेभेलपमेन्ट सरकार दङ नांगौ হৃদয়নী ককথুম ব্যুরো রিপোর্ট খুমপুই।